Bonus sok kamane dikrasa ni mekhang sok mahang manang zekan balai kha kamka जों आं मनि बागै बेलेग फक गोसारो जारा सामुं फ्लाइ दंनाय जुं नरकनो गावखौनो हामजागौ फाइनै महाराष्ट्रनि साल आसामा सालनि 19 तारिखनि सिगां नरक फाइदि नरक फाइ नाकार सान फाइदि जुं नरकनोबो नांगौ नरकनो जुं हामजागौ प्लिज नरक फाइ नाकार सान गाके बेले हामनाय हिना आं खा खालायो जदिও नाकार सानयाव जुदि नरक मानजा खांगाखाय नरक बागै केरं जे रायदा दंमोनि आजागाव जुं नरकनो दिसानान बागै जुं बेबस्था kok tani tin ngerojo tono wawono tonggo ang media ni bisiki joto ti prasa lukrono kobona ni muchugo ama haije samon haya tangnai no jeng joto no selengna ni nangnai ninda khai ni nangnai tani ke ama kaise sini tradition sini culture sini sini mu ama bai sini sini dawi tong sini mu khangsungui tong kintu jeng saima kha কিছু কিছু বড় রক তাও ওখানে পার্টিনো তরজাগৈ দফানো তরজাগিয়া ওইচিনি ট্রেডিশন পর্যন্ত বড় সফল নাই নাই খামিয়া খাইনি নাই जों दिनै मुख खामुखा खायसे जोंनि ट्रेडिशन जोंनि कालचार जों आगिराव खान्ता लायो नेसा लायो दंथ लायो खायमानि बे खायसे सिनिमु जोंनि दखान ओ सिनिमुनो नारंगानि बागै ठीक আছে जों माने खा आगि लाइथानाय सरकार आ जागाव खायरखा जों तेबु पोजिशन का हाव गनो जतनि साइ नोकसा खमानि जागाव तय फैयै अ जागा सनावै ताबल नाइ थावखे तंगमोन रिप्लेस खायो किन्तु बाक्सा पॉलिटिकली ओमनो चाजाया अंखना इंगे पॉलिटिकली चाजायांगै पार्टीनो तर जागै तिनि अ जागा रमानिनो चाजाया फांखना बा बाक्सा सुजुनावै फनो जोंलाय जोंनो वालाय रनानि बानो बे जों अमा हाय सामन तांया